आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार, दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि। दा आवगोलाव मोनाखै, दा देग्लायबो दाबिदार। दा टिकेटखौ मोनगोन ना मोना दा बिथांनि खोथा आरो। बिथांनि थासारिया माबायदि दं होनना बुंनांगोन फैला जे ब्रिगेडना? दाथ' ओरैनो जों बिदा फंबाय बायदि नालाय, लोगो मोनलायो मोजां। राजनिति पार्टिया बेलेग बेलेग, आलादा आलादा, आं आलादा बेनि आलादा, होमब्लाबो जों बिदा फंबाय बायदि सोलिलायो। दा जायखिजाया गावथ' होनदों मोनगोन होननानै, खिन्थु मोननाय मोनैया गावनिसो खोथासै, नङा होमबा? बेखिनियानो। दा जयनिंआथ' दाखालिनिफ्रायनो जाबाय दं नैबे थावनियाव, मा होनो दिनैजों खेबथाम जाबाय। सानसे जाहैबाय मा 73 जन, आरो सानसे 10 जन, आरो दिनै मथा मथि मा जाहैखो 38 जन, 38। दा आरो जाबावनो गोनां दङ बे गुरलिगामि प्राइमारियावनो। दा बहुद मानसिया जयनिं जानो नागिरदों। जोङो माथ्र मा होनो गायनाय फुनाय दिनखाय साननैसो फावसायनो ओरै होननानै बुंदोंमोन आरो, खिन्थु जयेन जाग्राफ्रा माइ गायनायाव नै दा बेस्थ' जानोसै, दिनैनो जयेन जानांगौ होननानै दिनैनि प्रग्रामा जाबाय। जिहेथु कख्लाबारि बियाबाव नोंथांमोना बिपिएफनिफ्राय थाद'नाय गैयै जयेनिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों, माबायदि? दाथ' बेखौथ' ओरैबायदि मोनसे थौ जादों कख्लाबारि समस्थियाव, दा मानसिफ्रा गाव गावनो आगबारिना फैदों जयेन जानो थाखाय। आरो मोनसे जों थांखि लादों, प्राइमारि इनसार्ज लानानै होदों ब्लक बिपिएफआ, बेनिफ्राय न'खर न'खर हाबदों। आरो बे न'खर न'खर हाबनायाव ओरैबायदि मोजां, आवगोलाव जेनेबा खायसे खायसे मानसिया बिपिएफखौ नागारनानै परिबर्तन समाव इउपिपिएलाव थांदोंमोन, भट होदोंमोन, नाथाय बिथांमोना फिन बिपिएफआव दिनै जों भट होफिनगोन होननानै न'खर न'खर बिदि बुंदों आरो मानसिफ्रा। आरो मोजां नांदों, इन्टेलेक्सुयेलफोराबो गोरों गोराफोराबो थारमाने गोदोनि हाग्रामा सरकारानो मोजांमोन, हाग्रामाखौनो फिन लाबोफिननांगौ, नोंथांमोना फावसायनाङा, नोंथांमोना आवगायबाय था, जों बेगाव जों दं होननानै बुंदों आरो इन्टेलेक्सुयेलफोरा। जिहेथु नोंथाङा फोथायो नामा हाग्रामायादि गभर्नमेन्टआव फैफिनगोन होननानै? 100% सियर, गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनियानो फैफिनगोन। ओरैबायदि मोनसे थौ जादों जोंनि समस्थियावल' नङा, सारा बिटिसिआव 40था समस्थियाव बहुद थौ जादों, मोनसे जागरन जादों, थारमाने आवगोलनिखौनो लाबोफिननांगौ, हाग्रामा महिलारिखौनो लाबोफिननांगौ होननानै मोनसे थौ जादों। जिहेथु नोंथांमोननि कख्लाबारि बियाबाव इउपिपिएलखौ फेजेननो हानाय दल गैया होननानै बिथां एमसिएलए मन्टु बर'आ बुंदों, मा फोरमायगोन? राजनितियाव बुङो सोरबाया सोरबा माबा माबि बुंना लायो अनेक, खिन्थु देरहागोनाथ' सासेयासो देरहागोन नालाय, नङा होमबा? दा बिदिनो अनेकआबो अनेक बुंगोन राजनिति डाइलग, खिन्थु कख्लाबारि समस्थियाव बिपिएफआ देरहागोन बे रोखा। जिहेथु नोंथांनि लोगोआबो सासे टिकेट दाबिदार, मा फोरमायगोन? औ, आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार, दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि। दा आवगोलाव मोनाखै, दा देग्लायबो दाबिदार। दा टिकेटखौ मोनगोन ना मोना दा बिथांनि खोथा आरो। बिथांनि थासारिया माबायदि दं होनना बुंनांगोन फैला जे ब्रिगेडना? दाथ' ओरैनो जों बिदा फंबाय बायदि नालाय, लोगो मोनलायो मोजां। राजनिति पार्टिया बेलेग बेलेग, आलादा आलादा, आं आलादा बेनि आलादा, होमब्लाबो जों बिदा फंबाय बायदि सोलिलायो। दा जायखिजाया गावथ' होनदों मोनगोन होननानै, खिन्थु मोननाय मोनैया गावनिसो खोथासै, नङा होमबा? बेखिनियानो।